Hello friends, दिनै फिन खनसे बरायनाय थालायबाय नोंथांमोनखौ and दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय दिनै मिरामिस जागोन आरोना लोगोफोर बिस्थिबार and दिनै मिरामिसाव जों मा जायो नोंथांमोना नायलांदो ना मा होनो नोंथांमोना सोर सोर इन्ट्रेस्ट दङ नायलांदो आरोना दिनैनि भिडिअ'खौ जाबाय इबं नै खोमाया थनदां आयो नै मा संगासिनो बेमाथाय दालि रुबाय मिरामिसाव दालि थाखायो एन्ड बाहाय मानदे सायगासिनो मामिया फुजा होखांबाय आरोना नै मानदेया नैबे जाहैबाय थास' आथिं ओमफ्राय टमेट' फिसाजों संगोन आरोना बाहाय थास' आथिं बुरजा लामनानै दंबावो जाख्र'नो हाया जोंना थास' आथिङा दोनबावबाय फोराननानै माखासे एवनोसै माखासे दोनबावबाय बाहाय नै रुथि सावनो नागिरदों सनिया संबाय आरोना थास' आथिंखौ थास' आथिं टमेट' जोङो लोगोफोर दायो मानिमुनि खाहैगोन आरोना मामिया नै थाब फैबाय दिनै जोंहा मानिमुनि भाजा जागोन आरोना बिराद गोबावजों खनसे जोंनावहाय लायनो बुंनोसै थांगासिनो जोङो मानिमुनि लायनो नै सिनारिया बिथिं थांखोदों मामिया थांगबाय लागाव मानिमुनि दं बाहायनो एसे दंसाबो नै मानामुनि माया मोनबाय ओमफ्राय नै दाबो हायाखै बिसिनिथिंजाय मायाव बिदि दाख्लाम ए माइ बारियाव दाहाब लाखे थ' रायगोन नै बाहाय मोजांथारलै हौलै लाखि मायाव ब्रै रायलायगासिनो बेहा नै मानामुनिया खाखांबाय जोङो जा साइजखा नै लोगोफोर सिंग्रि ना मा होनो नैखौ सिंग्रि नै सिंग्रि ना मा होनो लोगोफोर जाजायोनो नाथाय जों जानो लांथ'वा बेखौ थांफिनसै न' मानदे संबावबाय नै थास' आथिङा मोनबाय आरोना जों फैगौमानि जाथ'खाबाय बाबानि रुथि सावनायखौ नायनोसै कैसा रोटी है बोला
रुटिब्रा दायो जोंना मिरामिस ओंख्रि ओमफ्राय रुटिया तैयार जाबाय दायो जानोसै आरोना थास' आथिं भाजा मानिमुनि भाजा मान्दे भाजा दालि एन्ड रुटि जानोसै दायो बिसिना बेनाबो नै आचार साथामबो जानोसै नै दायो जानोसै không có gì của tụi nó không giờ chỉ lên giờ bạn thang hà được không giờ nó khơi được bạn nhìn ra đây được rồi tiếp tục mình cứ ra rồi đó cái sợi xong đi ra với màn điện